खुलुमबाय बयनोबो फुंनि हामलायनाय बावनानै आं कमलकान्त बसुमतारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं दिनै आसामनि रादाब बिलाइफोरनि दिनैनि बिलाइयाव सेबखांजानाय मैखोम रादाबफोरखौ फरायथिनानै होनो थाखाय आङो नुजाथिदों नोंथांमोननि सिगाङाव आं गिबियावनो लादों सानसेयारि बड'लेण्ड इंखं बेहाय दिनै सानसेयारि बड'लेण्ड इंखंआव बे कन्टेन्ट्स बादि होदों गिबियाव नोंथांमोना रादाब बिलाइखौ बुथुमनानै नायोब्ला मोनगोन आं बेखौ फरायथला समनि आंखाल बेखायनो नैबेहाय फैनोसै हाग्रामा महिलारिया NIA जों खाजानो गिना BJP नि आथिं हमदों गबिन्द बसुमतारी दा UPPL नि MLA बियो बुंदों जे हाग्रामा महिलारिया NIA जों नियाजों खाजानो गिनानैसो BJP नि आथिं हमगासिनो दं बेनिफ्राय फैबाय थानाय 5 बोसोराव BJP UPPL दोलोआ जेंना गैयालासे सोरखार सालायगोन बेखौबो बुंदों गबिन्दआनो बेनिफ्राय जाबाय बड'लेण्ड ओनसोलाव कंग्रेसखौ गोख्रों खालामनो मोनसे कमिटि दाबाय बे भुपेन बरानि बाथ्रा बेनिफ्राय आसाम मिजोराम सिमना लाइलाफोराव आरोबाव दुंहाव थासारि गुसुआनो जायाखै दसे गुसु जायो आरो जाफिनो बे मिजोरामनिफ्राय फैनानै मानसिफ्रा आसामनि मानसिफोरखौ उदखार खालामो हा सियो बिदि जागासिनो दं माब्ला सुग्लायगोन बेखौ बुंस'नो हाया जादों मिरु सोरखाराबो मोजाङै व्यवस्था लायाखै बादिखौ जों नुनो मोनदों डिब्रुगड़आव 15 लाखनिबो बांसिन रां खावनानै सासे आइजोआ हमजादों बे सासे डाक्टारनि खामानि मावग्रा हिन्जावमोन बे सामफ्रामबो खामानि मावहैयो आरो बेहायनो डाक्टारनि थाखाखौ खावदोंमोन आरो बे 75 बोसोर आबुं जानाय गोजौ आरो जौसिन गेजेरारि फरायसालिफोरनो 3 कौटि रां होगोन जायफोर स्कुलफ्रा कलेजफ्रा स्कुल बेयो 75 इयार्स बैसो जाबाय बिसोरनो 3 कौटि करि रां होगोन बेनिफ्राय 19 आगस्ट खालि आसामाव फैगोन मिरुनि केबिनेट मन्त्रि सर्बानन्द सन'वाला बेनिफ्राय जाबाय मा लाजिथाव मोनसे रादाब चिराङाव खोमसि फोथायनाय दायनि सन्देहजों सासे आइजोखौ बुथारदों चिरांनि खुमगुरि गामिनि जाथाय बियो मानो दाबो आन्दाय फोथायथियाव दंबाय थायो जों बर' हारिया बोरै जौगानो साननो गोनां जादों आरोबाव सा 32 NLFB सोद्रोमाफोरा ओंखारबोबावबाय जे दाखालि 23 माबादों नुजाफैदों आरो मैया 32 LFB फैबावबाय बिनिफ्राय नगावआव पुलिस आरो ड्राग्स माफिया गावलायदों बेहाय ड्राग्स माफियाया गाज्रि जखम जानायनि उनाव थैदों गावबो गावफिनदोंमोन बेहायनो गावनो बाध्य जादों दिनैनि इंखं रादाब बिलाइनि सुजुथाया जाबाय राजखान्थि दोलो आरो मावथांखि बेनिफ्राय जाबाय मा रां जाख्ल'नायनि दायाव अभयापुरियाव सोलोंथाइ बिफाननि सासे मावख'गिरिया एरेस्ट जादों आइजो बियो बिनि मुङा चन्द्रा हन्दिकै बेनिफ्राय ड्राग्स रोगानायनि फालांगिरि अरुणाचलनि कनस्टेबलखौ मार्घेरिटायाव हमदों अरुणाचलनि कनस्टेबल बेनो पुलिस जासेयावबो सरकारनि मानसि जासेयावबो ड्राग्स रोगादों सोराङै BCCI अलिम्पिक मेडेलिस्टफोरनो बान्था फोसावदों सोरनो बेसेबां निरजनो बेसे होगोन सानुनो बेसे होगोन लाभलिनानो बेसे होगोन रबिनो बेसे होगोन बेखौ फोसावदों बेनिफ्राय जापाना ग्रुप स्टेजनि जोबथा
मेचखौ पलेन्डनि आखायाव 0-1 गलजों जेननांदोंमोनब्लाबो वर्ल्ड कापनि प्रि क्वार्टर फाइनालसिम जायगा आवग्रिनो बेखिनियानोसै इंखंनिफ्राय बिनिफ्राय फैदिनि जोङो अग्रदूत रादाब बिलाइयाव बेहाय दङ स्वर्ण पदक जयर 24 घन्टाते 11 कोटी लाभ निश्चित हल निरजन अलिम्पिकआव देरहायोबा एशियाडआव देरहायोबा बेसेबां बान्था मोननो हायो दा निरजा जेभलिन थ्र'आव टकिअ अलिम्पिकनि जेभलिन थ्र'आव सनानि मेडेल देरहानानै दिनै मा जाखो मैयासिम दिनै नङा मैयासिम बियो 11 कौटि थाखा मोननाया खाथां जाबाय सोर सोर बेसेबां बान्था होगोन सोरबा मटर गारिबो होगोन बबेबा कम्पानिया बेनिफ्राय জাহাজের কন্টেইনার ব্যবহার করে ঘেরাও করা হল লালকিল্লা बे रेड फोर्ट दिल्लीनि बेहायनो फिरफिला दैखांनाय जायो फैगौ 15 आगस्तनि फिरफिलाखौ बेहाय दैखांगोन दा माबा गिनायथ' जेब्लायबो दंखायो रैखाथिखौ होखानांगोन बेखायनो जाहाजनि कन्टेइनार बाहायनानै एखे बेंखनजोब्बाय आरो बेखौ बेनिफ्राय मोनसे सुखुनि होननो हाया इखौ दुखुनियानो होननांगोन खैफोद खरां हद्रिक परिबेक अखमत देग्लाय आसामाव अखा हानाया जोबोर खम दैबानाखौनो जों बिदि खोनायाखै दा बिनि थाखाय खरांबादि जादों माइफोरखौ दैखांनो हागोन ना हाया बे सिन्ता जादों बिनिफ्राय गरर खरगर विकल्प हिसाबै बन्दर चाहिदा बृद्धि आन्तराष्ट्रीय बाजाराव बै जे जोङो सेवथाय होनो बनरौ बेखौ दा इनायनो नागिरसो गारदों बे लांसुनिया बायगर सिखारिफोरा बेफारिफोरा गान्दानि गंखौथ' एसे सहजै मोनला बिनि बदलै नैबेखौ बानो जायो बिदि जाहैदों सोर मा बुङो मा मायो सब आन्दाय फोथायथि बिनिफ्राय देखर दैनिक संक्रमण बृद्धि मुठ आक्रान्तर 68% 2 राज्यर हादोराव भारत हादोराव कर'नानि गाग्लोबनाया बांनो हमदों बांदोंसो आरो खमायदोंमोन दा बांफिनदों आन्तराज्यिक हिमा समस्या उपनिर्वाचनक लै दिल्लीत मुख्यमंत्री हरमार तत्परता हिमंत बिश्व शर्माया दिल्लीयाव थांदों सिमलानि जेंना आरो फैगौ उफेरा बिसायख'थिखौ लानानै सावरायनो थाखाय बिनिफ्राय जाबाय मा मुलहुतेले আহিल बाथार 32 जन सहयोगी जोङो बेखौ माबायावबो फरायदों इंखङावबो बे गासै 32 बाथानि लोगोफोरा मैया नुजाथिफैदों ओंखारबोदों बिनिफ्राय बिसोरो आखाइ गोजा फैयाखै गं 11 जोबोद सफिस्टिकेटेड हाथियार लानानै फैदों सिलायारि जमा होदों आरो बिनिफ्राय इउडिएफक बाद दियो बिजेपि पराभूत करिब पारे महाजोते इउडिएफखौ महाजोताव लाया हलासिनोबो बिरोधी हान्जाया महाजोता बिजेपिखौ फेजेननो हागौ बे होनदों बे आसामनि बाथ्रा अखिल गगैमोननि बाथ्रा बिनिफ्राय ঐক্যমঞ্চ হলে उपनिर्वाचन सफल हब बिरोधी कंग्रेसआ बुंदों जों जुदि ঐক্যমঞ্চ खालामोब्ला जोङो इलेक्शनाव देरहागोन बिनिफ्राय नैबे रादाब भयाबह बनजुत कमेও 10 जনৰ प्राणहानि ग्रीस तुरस्क आरो बिनि सिगां आमेरिकायाव आगोलाव 8 खानमोन गंदाइनमोन बिनिफ्राय मैयासिम 13नि बारा जाबाय आमेरिकानि हादरसायाव जाहाराव अर खामनाया आरो दिनै जों नुबाय जे ग्रीस आरो तुरस्कआवबो जाहाराव अर खामदों आरो मानसि थैदों 10 बिनिफ्राय जाबाय मा बांलादेशर खुलनात हिंदू मन्दिरत आक्रमणर अभियोगत 10 जनक ग्रेप्टार दाखालि पाकिस्तानाव माबायाव खालामदों पाकिस्ताननि हिंदू मन्दिर गंसे आरो
माबाया आफगानिस्तानाव शिख मन्दिराव खालामनो गुरुद्वारायाव आरो मैया खालामबाय बांलादेशनि खुलनायाव थानाय गंसे हिन्दु मन्दिराव मा होननो सैज्य गुणानो गैला बे धोरोमजों बै धोरोम सहायनाय गैला फोथायनायबो गैला आनान गसाया जे सोरनि बागै दङ बेखौ साननो गोब्राब जाबाय बेनिफ्राय आफगानिस्तानाव मार्किन बमा बरखनात निहत कमेव 200 तालिबान आमेरिकाया गावसोरनि सान्थ्रिफोरखौ बोखांनानै लांजोबदोंब्लाबो बिसोर बुंदों जोङो नख्रांनि हेफाजाबै नख्रां लामाजों जे दावहाखौ नांगोन तालिबाननि बेरेखायै दा बे आगोलनिफ्रायनो खनफा खननै मावबोबाय आरो मैया खालामबाय बमा होदों तालिबाननि सायाव आरो 200 तालिबान थैदों बेनिफ्राय जाबाय मा अभया परिस्थित नङा रन्जन दैमारि मुक्तिर दाबिद प्रतिबाद प्राक्तन एनडिएफबि बे सोलिगासिनो दं रन्जन दैमारिनि उदांस्रिनि थाखाय आगु एनडिएफबि मावथिफोरा सोद्रोमाफोरा बेखौ होसिख्रावगासिनो दङ दाबि खालामगासिनो दङ बेनिफ्राय मिथिला एमबि स्कुलाव शिक्षार्थी निम्नमानाव इउनिफर्म जगानर अभियोग ठिकादारफोर सोरबा स्कुलनि मास्टारफोराबो हेडमास्टारफोराबो बिदि खालामो जे सरकारनिफ्राय इउनिफर्म बानायनो हरदों सोरखाराबो थाखाखौ थुब्लि माब्लि हरखायो आरो दा बे मिथिला एमबि स्कुल होननायाव गथ'फोरनि इउनिफर्म होनाया थारला गाज्रिथार होननानै अजद दैखांदों बेनिफ्राय कुन्दुजत तालिबानर शक्ति प्रदर्शन सरकारि भवन करिले दखल कुन्दुज होननायाव आफगानिस्ताननि कुन्दुज होननाय जायगायाव तालिबानफोरा सरकारि न'खौ दखल खालामदों फारसेथिंजाय आमेरिका बमा होनानै 200 जन बुथारदों फारसेथिं बिसोरो मोनसे जायगायाव सरकारि अफिसखौ दखल खालामदों बिदिया जाबाय दङ आफगानिस्तानाव ভাৰতৰ নেতৃত্বত আফগানিস্তানক লৈ ৰাষ্ট্ৰসংঘৰ বৈঠকলৈ নিমন্ত্ৰণ লাভ নকৰি ক্ষুব্ধ পাকিস্তান भारतनि दैदेननायाव आफगानिस्तानखौ लानानै इउएनअनि जे माबा सावरायनाय बेहाय पाकिस्तानखौ लेंहरियाव पाकिस्ताना जोबोद रागा जोंदों गाज्रि मोनदों बेनिफ्राय आरो तालिबाननिनो रादाबाव तालिबाने कारागार भाङि उलियायनोले 700 हदैस बिराद गिदिर माबा दङ जेल खाना दङ बेहाय तालिबानफोरा जोबजानानै दङ बै जेल खानाखौनो सिफायनानै 700 माबा गावसिनि लोगोफोरखौ लानानै थांबाय तालिबाना बेनिफ्राय कुन्द्राय নহয় বলিউডত সক্রিয় হৈ আছে কেবাজন পৰ্ণ ছবিৰ নিৰ্মাতা राज कुन्द्राल जानाय नङाथ आरो बेसेबां गाज्रि मानसि दंबावो मुम्बाइ फिल्म जगताव हिन्दी फिल्म जगतानो जाथों गुबुन रावनि जगतानो जाथों दा बिसोरखौ नागिरनानै हमजोबनांगौ कुन्द्राल नङा कुन्द्राखौल दाय होबा जानाय नङा बेनिफ्राय महाराष्ट्र बानपीड़ित खहायर बाबे आकबरी আহিल सलमान खान महाराष्ट्र दैबाना जादों बिराद अखा हानानै दा बिनि मानसिफोरखौ मदद खालामनो थाखाय दैबानायाव लोमजानाय मानसिफोरखौ मदद खालामनो थाखाय हिन्दी फिल्मनि एक्टर सलमान खाना आवगायबोदों बेनिफ्राय मोनसे मा স্বামী रणबीरতকৈ অধিক পারিশ্রমিক দাবি করা দীপিকা ছবির পৰা বানচালিয়ে দিলে বাদ रणबीरनिख्रुइ बांसिन माबा रां दाबि खालामदों बिनि बिसि दीपिकाया बेखायनो बिनि जे दिहुनगिरि बानसालिया दीपिकाखौ बे फिल्मनिफ्राय बाद होबाय दाना जाबावथोंसै आरो बेनिफ्राय राष्ट्रसंघनि मोनसे रादाब राष्ट्रसंघर म्यानमारर द्रुतक हत्यार परिकल्पनार अभियोगत निउयर्कत धृत 2 জন राष्ट्रसंघर म्यानमारर द्रुतक म्यानमारनि जि एम्बेसाडर बा दूत बेखौ फुथारनो नागिरदोंमोन निउयर्कआव म्यानमारनि आरो दा हमबायबो सानै हमजाबाय बेनिफ्राय खेलानि रादाबाव दङ सायनारा जापान बिएनभेनु फ्रान्स सायनारा जापाननि सोदोब मोनसे बेनो बिदाय गुड बाय एडिउ होननाय जायो ते
मैया जि क्लोजिं सेरेमनी जाबाय टकिअ अलिम्पिकनि बेहाय सायनारा जापान होनदों बेनिफ्राय बोसोरथाम उनावनो 2024आव फ्रान्सनि पेरिसाव आरो अलिम्पिक जाबावसिगोन बेहाय बरायदों फ्रान्सआव जे भेनु फ्रान्स जे वेलकाम फ्रान्स बिदि आरो दा मोनसे आरो रादाब चीनक पिस पेलाय पदक तालिकार हिरखत आमेरिका चीनानो थांबाय थायोमोन गोबां समाव नाथाय देग्लाय आमेरिकायासो दावगासिनो दं इसोरखौ माने उन खोख्लैनानै बेनिफ्राय अलिम्पिकआव प्रथमबार हिरख 50 देशर भितरत भारतआ 48 मासि मोनबाय मैया 47 मोनदोंमोन जोङो मैयानि खेलायाव आरो सोरबा आवगायबावबाय दा 48 जाबाय भारतनि रेंकआ नीरजक गोल्डन क्लाबले आदरणी अभिनवा नीरजखौ गोल्डन क्लाबाव लेंहरदों अभिनव बे जे माबा गेलेयो शूटार बेखिनियानोसै अग्रदूतनिफ्राय दाना जों थांदिनि प्रतिदिन असमिया प्रतिदिन होननाय रादाब बिलाइयाव बेहाय दङ चौकीदार अध्यक्ष पाले बिखयार पद माबोरैहाय 35 जौखोन्दो 80 जौखोन्दोसिम 35निफ्राय आरो 35 जौखोन्दोल' मोनदों बे मानसिया बारायनानै मोनबाय नम्बरखौ बारायनानै होबाय 80 जौखोन्दोसिम थाखानि बोलोआव आरो सुगिदारनिबो योग्य नङा होननानै बुंदोंमोन पियननि योग्य नङा बे मानसिया दा अफिसार एसडीसी भिडिअ बेफोरबादि जाबाय आरो दा बेखौनो होनदों सुगिदार अध्यक्ष पाले बिखयार पद असम नागा शान्ति चुक्तिर प्रतिलिपि दाहेरे मरियनेट प्रतिबाद आसामनि मानसिफोरा आसाम नागा शान्ति चुक्तिखौ सावदों मानो नागाफोरा बेखौ मानियाखै होनबाथ' जेबो लाब गैया बे आरो नंगौबो गोरोबथा खालामदों गोरोबथानि दफाफोरखौ मानिनायाव गैया पेरिसआव पुनर्मिलनर आह्वानेरे अन्त टकिअ अलिम्पिक पेरिसआव फ्रान्सनि राजथावनि पेरिसआव फिर लोगो मोनगोन होननानै गेलेगिरिफोरा टकिअ अलिम्पिकनि गेलेगिरिफोरा गावजों गाव फरायलायदों बिदाय लालायदों बे आरो बेनिफ्राय आसा खालामदों जे पेरिसआव जों लोगो मोनलायफिनगोन बेनिफ्राय जाबाय मा राज्य दलर कार्यालय कंग्रेसर नेतृत्व 2026 निर्वाचन एकेलगे काम करिब कंग्रेस राज्य दले राज्यनि दलनि जि अफिस बे अफिसाव मावख'आव कंग्रेसनिसो दबदपनि जानोबो हागौ जायाबो नङाबो जानो हागौ आरो गोरोबलायनाय जाला बिदिया नंद्राय नङा कोवैक्सिन और मिश्रण कोरोना प्रतिरोध अधिक कार्यकारी मोनसे रादाब होदों जे कोविशील्ड आरो कोवैक्सिन बे मोननै कोरोना भाइरासनि भेक्सिनखौ जुदि मिक्स खालामनानै इन्जेक्सन होयोब्ला अब्ला बे गोख्रोंसिन जायो फिथाइ गोनांसिन जायो बे खोथाखौ बुंदों आरो बेनिफ्राय जाबाय मिजोरामक माटी हपिदी लाचितक अपमान करिसे मुख्यमन्त्रीया बे खोथाखौ बे प्रदीप दत्त राय होननाया बुंदों बिथाङा बिदि माबानि बराकनि मानसि जे मिजोरामनि हाखौ आसामनि हाखौ मिजोरामनो हगारनानै होनानै बीर लाचितखौ लाजि फोनांनाय जादों मुख्यमन्त्रीया बिदि बेनिफ्राय मोनसे खेलानि रादाब 113टा पदकेरे टकिअ श्रेष्ठ आमेरिका चीनानो गोजौसिनाव थायोमोन देग्लाय आमेरिका गोजौसिन जाबाय बिसोर बान्था मोनदों मेडेल मोनदों 113 आरो भारतनिया बेसेबां जाखो मोनस्नि मा होनबावनो बेनिफ्राय अस्ट्रिहिक्ट नेहनेरे मेसि एरेलि बार्सिलोना
लियनेल मेसिया बार्सिल'नानि जानानै बोसोर 17 गेलेदोंमोन। दा दाखालि 30 जुनाव बिनि आगोलनि सुक्तिया गोरोबथाया रादायफोरा जोब्बाय। दा गोदानै खालामफिननांगौ। नाथाय गोदान खालामनो थांनायाव गोरोबलायाखिसै, दाबिफोरा मानिलायनाय जायाखिसै आरो बेखायनो लियनेल मेसियाबो बार्सिल'ना माबायाव थानो हायाखिसै, बार्सिल'ना क्लाबाव। बेखायनो एसेबां बोसोर थानाय गाबनो ओंखारदों आरो बिहा। बिनिफ्राय जादों मा अलिम्पिकत स्वर्णजयी निरजक XUV 700 उपहार দিব आनंद महिंद्रा कम्पानी मालिक आनंद महिंद्राया नीरज चोप्रानो, जाय जेभलिन थ्र'आव टकिअ अलिम्पिकआव देरहादों सनानि मेडेल, बेनो XUV 700 बान्था होगोन, पुरस्कार होगोन। बे जोबोद मोजां रादाब। बेखिनियानोसै। दानिया जों थांदिनि गुबुन रादाब गांसेयाव। बे जाबाय आमारकम। बेहाय दङ सर्वोत्तम प्रदर्शन करियो भारतर स्थान 48। मा सर्वोत्तम जाखो खोन्थादोंना? माबायदि सर्वोत्तम देखायबा खि आरो माबाल' मा होनो मोनस्निल' मेडेल मोनो नामा? दा 48 रेंकआव दंहैयो। एखौ दुखु खालामनानै लाब गैया ना, मा सर्वोत्तम खालामदों। बेनिफ्राय रुपेर आरम्भ हनेरै हेक, भारतआ रुपा मोनग्रोदों आरो जोबथारनायाव सना मोनदों आरो फ्राय मोनाखिसै। बेनिफ्राय मोदीर विकल्प ममता, प्रशांत किशोरे खमत चलादे सार्भे। प्रशांत किशोरा आसामाव फैनानै सार्भे खालामखुमाबाय बोधय। दा बुंदों मा मोदीनि जायगायाव ममतायासो फैगोन। दा ममताखौ लाबोनो थाखाय नाजागासिनो दं आरो बेरेखा हान्जाया। दले दले हाबिरफोरा अलाय आहिसे बाथार हंगि। बे जे मैया 30 फैदों, 30 सोद्रोमा हाथियार जमा होदों, बे खोथाखौ बुंदों आरो दले दले हाबिरफोरा अलाय आहिसे बाथार हंगि। बेखिनियानोसै आमारकमनिफ्राय। दानिया नियमिया बार्ता। नैबेहाय दङ शान्ति सम्प्रीतिर बार्ता बिलाइ बर्नाढ्य हामरेरि टकिअ अलिम्पिकआव। शान्ति सम्प्रीति, गोजोन आरो गोरोबलायनाय बे रादाबखौ फोसावनानै टकिअ अलिम्पिकनि जोबथा सान एबा क्लजिं सेरेमनि, जोबनाय समखौ फालिदों, जोबनाय फोरबो। बेनिफ्राय आरो गुबुन इदि रादाब मोनसे दङ। JEE परीक्षा एलएन गुवाहाटीर हाफैल'। गुवाहाटीयाव मोनसे कचिं सेन्टार दङ एलएन गुवाहाटी होननाय। बिनि जि ट्रेइनिफोर, बिसोरो बा बे आफादा गावसोर ट्रेनिं होनाय JEE नि आन्जादाव गोबांसाया मोजाङै पास खालामदों, मोजां रेंक लानानै, मोजां पार्सेन्टेज लानानै। मोजां रादाब। बेखायनो जोंनि फरायसाफोरा मिथिनांगौ गुवाहाटीयाव गोबां दंसै दिल्लीयाव थानाय बादिनो। दा बबे मोनसेयाव जों सोलोंथाइ लानो, एडमिसन लानो मोजाङै मिथिजायाब्ला थाखा फैसाफोरा ओरैनो थांगोन आरो। बेनिफ्राय दा जों थांबाय दा सेन्ट्रेल होननाय इंराजि रादाब बिलाइयाव। बेहाय दङ टेरर आउटफिट्स इउजिं रिलिजन एज कभार टु एभयड डिटेक्शन। नायदो, भारतआवबो जादों, पाकिस्तानावथ' खोथायानो गैया। भारतआव बिएलाम जादों, आसामाव जादों, बांलादेशआव जादों। सायाव मौलवी मौलाना बिराद धोरोम गुरु, नाथाय सिङाव बेयो थिउरियानिसो मानसि, थिउरिया हान्जानि। नैबेखौ होनदों आरो। बेनिफ्राय COVID-19 सिन इन मेट्र' वारिसाम। गुवाहाटीनि जे COVID-19 थासारि बे मोजां नङा। बेनिफ्राय मोनसे होनदों CJI या चिफ जास्टिस अफ इन्डिया, बिथाङा बुंदों सुप्रिम कर्टनि चिफ जास्टिसआ थ्रेट टु हिउमेन राइट्स हाइएस्ट इन पुलिस स्टेशन्स। पुलिसफोरा सांग्रां जानाया गाहाम। पुलिस थानाफोरावनो
जि सुबुंथि मोनथाय बे सुबुंनि मोनथायफोरा बांसिन गाफ्ले जायो होननानै बुंदों। जोबोद बुग्लियो, थार्ड डिग्री बाहायो, थार्ड डिग्री ट्रिटमेन्ट जे होनो बेखौ खालामो। गोबाङा थैयोबो, बेखायनो साबधान जानाया गाहाम। पेंगोलिन भिक्टिम अफ सुपारस्टिशन। बे पेंगोलिन बनरौ बर'आव जोङो ओरैथिंजाय सेवथाय होननानै बुङो। बेखौ लानानै आरो दाना अन्धबिश्वास, गान्दानि गंखौबो लानानै अन्धबिश्वास, पेंगोलिनखौबो लानानै अन्धबिश्वास दा पेंगोलिन नागिरग्रा जादों। आरो बिनि सिगां जादोंमोन माबा केक'हाफ होननाय जाथोसे रोखोमनि बे माबा लामा खान्दाय नङाथां बा मा होनो माइनाव, बे रोखोमनि। दे मेडेलखौ फरायनि एसे, गासिबो हाजोबनाय नङा, मेडेलखौ फरायनि। टकिअ'आवसो बबे हादोरा मा मेडेल बेसेबां मोनखो बे। इउनाइटेड स्टेट्सआ सनाखौ मोनदों 39, सिलभार 41, ब्रन्ज 33, गासै 113। चाइनाया सना 38, रुपा 32, ब्रन्ज 18, गासै 88ल'। जापान सना 27, रुपा 14 आरो ब्रन्ज 17, गासै 58। ग्रेट ब्रिटेनआ मोनदों सना 22, रुपा 21, ब्रन्ज 22, गासै 65। आर'सि मोनदों गासै 20 सनानि 20, बेनिफ्राय सिलभार रुपा 28, बेनिफ्राय ब्रन्ज 23, गासै 71। बेनिफ्राय अस्ट्रेलिया मोनदों सना 17, रुपा 7, ब्रन्ज 22, गासै 46। अस्ट्रेलिया मोनदों सना 17, बेनिफ्राय सिलभार 7 आरो ब्रन्ज 22, गासै 46। नेदारलेण्डसआ मोनदों, फिसा देश नेदारलेण्डसआ, थेवबो मोनदों सना 10, रुपा 12 आरो ब्रन्ज 14, गासै 36। फ्रान्सआ मोनदों सना 10, रुपा 12 आरो ब्रन्ज 14, गासै 36। 33 फ्रान्सआ 10, 12 आरो 11, गासै 33। जार्मानि मोनदों सना 10, रुपा 11 आरो ब्रन्ज 16, गासै 37। इटालिया मोनदों सना 10, रुपा 10 आरो ब्रन्ज 20, गासै 40। कानाडाया मोनदों सना 7, बेनिफ्राय रुपा 6 आरो ब्रन्ज 11, गासै 24। दा कानाडानि पजिशना 11, इटालिना 10, जार्मानिया 9, फ्रान्सआ 8, नेदारलेण्डसआ 7, अस्ट्रेलिया 6, आर'सिया 5, ग्रेट ब्रिटेनआ 4, जापाना 3, चाइनाया 2, इउनाइटेड स्टेट्सआ नाम्बार 1 रेंक, फार्स्ट रेंक। बिनि उनाव नि थानायफोरखौ एसे बुंनि, मेडेलखौ बुंला, पजिशन रेंकखौल' बुंनि। जे ब्राजिलआ 12, निउजिलेण्डआ 13, किउबाया 14, हांगेरिया 15, करियाया 16, पोलेण्डआ 17, चेक रिपाब्लिकआ 18, केनियाया 19, नरवेया 20, बेनिफ्राय जामाइकाया 21, स्पेनआ 22, स्वीडेनआ 23, सुइजारलेण्डआ 24, डेनमार्कआ 25, क्रोएशिया 26, इरानआ 27, सार्बियाया 28, बेल्जियामआ 29, बुल्गारिया 30, स्लोवेनिया 31, उज्बेकिस्तानआ 32, जर्जिया 33, चाइनिस ताइपे 34, तुर्की 35, ग्रीस 36, उगान्डा 37 जागोन। बेनिफ्राय इकुवेडर 38,
आयारलेण्ड 39 बे मोनसे 40 जागोन आयारलेण्ड इजराइल 40 इनिफ्राय काटार 41 बाहामास 42 कसोभो 43 इनिफ्राय इउक्रेन 44 इनिफ्राय बेलारुस 45 रोमानिया 46 वेनेजुएला 46 एखे रेंगाव थांनाय जादों आरो बेखायनो बिदि होदों इनिफ्राय इन्डियाया 48 हंकंआ 49 जोबथारनायाव फिलिपाइन्सआ 50 बिनि उनावबो दंबावो बेनोसै सेन्टिनेलनिफ्राय दाना जुगसंख रादाब बिलाइयाव दङ रादाबा विरोधी शक्ति के ऐक्यबद्ध कोर्टे मरिया अखिल गगैया विरोधी हान्जाफोरखौ खौसे खालामनो ज' खालामनो जोबोद नाजादों नांथाबथारदों बे सल्टी मासे हिमन्त मन्त्रि सभार सम्प्रसारण बे गोदान रादाब बे मासावनो आगस्ट दानावनो हिमन्त बिश्व शर्मानि मन्त्रि आफादा अरबावनो हागौ बे अरगोनबो जोंहा गोविन्द बसुमतारियाबो जायगा मोननो हागौ बे बिनिफ्राय गैलिया जों बेखिनियावनो जगतसंखौ दोनबाय दानिया जों थांनोसै दैनिक जन्मभूमियाव दङ रादाबा जे जम्मू काश्मीरर 14খন जिलात नियार बृहत अभियान सन्त्रासबादीलै समर्थन आरो पुंजी जोगान धरार गसर गोबां सानि सायाव आफादफोरनि सायाव मा सन्त्रासबादीफोरनो थिउरियाफोरनो मदद होनाय आरो रां हरनायनि दाय मोनदों जम्मू काश्मीरर 14খন जिलात नियार बृहत अभियान गासै गं 14 जिल्लायाव जोबोद गाग्लिदों सिग्रोमथारदों बे बिनिफ्राय द्रोणेरे सीमा निर्धारण करि अखमर भूमित मेघालयर रङादाग मैया कन्याधरायाव खालामदोंब्ला दाखालि मैया खालामबाय ड्रोनजों नायलायनानै अबाव लाम्पि हाहिम बेहाय साउथ कामरुप बे हाहिमाबो बक'नि खाथि ओमफ्राय लाम्पि बेहाय खालामदों मा होननो राभा छात्र अन्था गार' जातीय परिषदर हुंकार बिसोरो माने हुंकार होदों बे जानो मोना बे जोंनि हा राभाफोरा गार' राभा छात्र अन्थाइ आरो बेनिफ्राय गार'फोराबो बुंदों जायफोरा आसामाव दङ बेनिफ्राय आउनियाटी सत्र पृष्ठभंगता प्रतिष्ठा हब आउनियाटी विश्वविद्यालय आरो गंसे भुम फरायसालि जाबावसिगोन आउनियाटी सत्रनि दैदेननायाव बा अनसुंथायाव आउनियाटी इउनिभार्सिटी दे जाथों दे बेनिफ्राय जोङो मोनसे रादाब लाबावनि बेयाव पेरिसत भारत तलक नक बाद दियार सम्भावना पेरिसनि जि माबा अलिम्पिक जागोन 24आव बेहाय वेट लिफ्टिंखौ बाद होनो हागौ होमबा जोंहा सानुआ बे खाबुखौ मोननाय नंला नामा खोब दुखु गोनां जादों आईओसी अलिम्पिकर कार्यशीलफोरा जिकुनु क्रीडा बाद दियार अधिकार इंटरनेशनल अलिम्पिक कमिटिखौ बबेबा मोनसे खेला मोननै खेलाखौ बाद होनो थाखाय बबेबा सेसनाव आरो एखौ बाद होनो थाखाय मोनथाय होनाय जादों दा एसे गिनाय फैदों जे पेरिस अलिम्पिकआव वेट लिफ्टिंखौ बाद होनो हागौ बेनिफ्राय ভেকচিন লোৱা খেলুৱৈয়ে আইপিএলত খেলিব পাৰিব ভেকচিন লানাय गेलेगिरिफ्राल' आईपीएलआव गेलेनो हागोन बे फाइनाলত मेकडोनाल्ड सिनार नीरजर लक्ष्य 90 मिटार दूरत्व नीरज चोप्राया थांखि लादों 90 मिटार गोजान खुबैगोन गावनि जाभलिनखौ दा बेखिनियानोसै दिनैनि रादाब बिलाइनिफ्राय रादाब फरायनाया
गांसे दंबावो दिनै खम बेखौ एसे दिनै बिदाय टकिअ पेरिसलि प्रतीक्षा बिदाय टकिअ पेरिसनि थाखाय नेबाय बे आन्चलिक शक्ति एकत्र मन्चर बगता बे अखिल गगैनि आन्चलिक दोलोफोरखौ खौसे ज' खालामनाय कभिडर बाबै बिलम्ब दुखन सरकारत एखे अजुहात बे नंखायथार मोन्नैबो सरकार केन्द्र सरकार मिरु सरकार आरो आसाम सरकार बिसोर मा होनदों जे आसाम सुक्तिनि जि 6 नम्बर दफा बेखौ मावफुंनायाव गोबाव जानायनि जाहोना कभिडनि थाखाय एफोरखौ आसुआ फोथायाखै बिनिफ्राय अखमा राज्यक न्यूनतम सुबिधा दि मेघालयर आग्राखन मा होनदों इनिफ्राय हिरकट आमेरिका भारत 48 संख्याक स्थानाव गोजौथाराव टकिअ अलिम्पिकआव गोजौथाराव जायगा मोनबाय आमेरिका आरो 42 नम्बराव भारत बेखिनियानोसै दिनै रादाब बिलाइनिफ्राय रादाब फरायनाया जोबथारनायाव आं नोंथांमोननो गासैनोबो आंनि गोरबो सिंनि हामलायनाय मोजां मोननाय आरो खुलुमनायखौ जासिनानै एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।